Rangsakni takuk tei bukuk song. Angkisa kok kecana musugo. जों जत साइमानो chini TIPRASA दफाराव 70 बছर रमै जों साताव जागदोंमानि बुनि दफाबाय थगे जागदोंमानि बिरमान मामानि chini हा सेक जागमानि chini कक सेक जागमानि एकटानो कारन जों थानसा कोरै जों हामजालायमा कोरै आबनि बागै chini दफाराव दरक जों कमरै दंखा chini हा सेक जाखा chini कक सेक जाखा chini चामुं नुमुं कामाय थांखा तामनि कारनखाय जों हामजालायमा कोरै जों थानसा कोरै आबनि बागै आं कक सानो मुसुगो दाखौराव जों ते बसु बिरमान मानसिनाय ते जों बसु बैबे थगे जाखसिनाय बैबे चिकन नुग जाखसिनाय जों मानसन माया बैबे चेर जागिया जोंनो बै गिरिया जोंनो बै सागनांगिया जिन दफानो आबनि बागै आं अबन तिनि सानाय जों बसु बिरमान क्लाइजाक निदिनि ककनो जों मा साया आनि मानि कक बरक आबनो जों मा साया जों अफिस आदालत बाजार हाजार थांखाय कुट काचारि थांखाय जों बैबे मोनजागो जों बुटवा होनजागो टांगै जों कक माया बैनि ककनो जों स्राय सेके सामाया जोंनो बै बुटवा हिनो आबन बागै chini मानि ककनो जों मा साया जों बसुक बिरमान बसुक जों तलाक लाइजाक नोंरमजि मेघालयागो आरो बर' खासिगाव बैसागो इभेन गुबुन दफा बर' रक गुबुन दफानि बर' रक आनसारक मारवारि रक जत्तनो खासिकक मा सागो मा सोरंगो बाजार हाजार अफिस आदालत आसामाव थांदि जत्तनो आसामिस कक मा सागो मिजोराम थांदि जत्तन मिजु कक मा सागो बर' मायाके सोरंगै कक मा सागो किन्तु TIPRASA हावखे उल्टा chini ककनो जों मा साया जों होनलाय chini हा chini सासन जों राजानि बोसा राजानि बंश जों बर' दं ताखौ बुखुराव आबनि बागै जों वानचक सिदि एकमात्र chini अमनो लामा chini अमनो जों मुक्ति मोननाय जों थानसाके तंखे जोंनो बै दफा बर' मार्केटनाय जों थानसाके तंखे जे जों सानमानि जों माननाय केव ताखौ बुखुराव आं वानचक मानि अबसि थाबुक फानो जरा तंखो दिनै आं वानचक मानि chini दफावो तीनटा ग्रुप बाग जागोसो चीन समाजो रमदि 70% बर' रक शतकरा 70% बर' रक पाराव दंबायो बेलाय सरल सुजा बर' काहाम बर' कुनो सिजाया किसा माखानि बर' सन्तुष्ट दंगो गोबां माना नाया बर' बेहाय लाख लाख कोटि कोटि माना नाया बर' किच्छा माखानि अंगो बर' गासै बर' सन्तुष्ट दिनो माइ फातिनि जागै मा दंखानो बर' सन्तुष्ट chini हा दे कमाय दं दफा दे कमाय दं बर' आमनो सिया बेलाय सरल सुजा जोंनो बै दफा बर' बान्देवो जों गरिबनि बागै तैसा दं दल 20% शतकरायाव 20% ओंखाय chini दफानि ककनो वानचावो हर थुइ मुक्तिमाया जाय हक हाया chini हा दफानि वानचावो chini हा कमाय दंमानि कक कमाय दंमानि chini जागा सेक जागमानि chini अधिकार माने दंमानि chini हाजार हाजार चाकरि बेक chini खाथिजाक चाकरि मानथाय आबो माने दंमानि आबनो जों वानाव लासिगो chini दफा बर' थांनाय chini दफा बियां कमाय थांनाय
बैनो सुलखांखाय बैनिथ' खाबाय सुलखांखाय जोंखौ बेलाय वानाव ते 10% borok tongo chini to phago 10% shotkorao abor hongke siteti sia borok jotono siwo neta borok kok korong